हेलौ गाइस नोंथांमोननि गेजेराव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जादों अरुणाचल प्रदेशनि बडागाव जों दिनै जोबथा जोंनि जे लाइमोननि फिल्म शुटिंखौ खालामनो फैदों। नोंथांमोननो बेखौनो दान्दिसे लकेसन एबा सिनारिफोरखौ देखायनो आरो जायगाफोरखौ माबायदियै नोंथांमोना नुवाखैब्ला आंनि चेनेलजों नायनो थाखाय नोंथांमोननो देखायनो सिगांग्रो আপোনালোক ক'ৰ পৰা আহিছে? চব জনা অহা নাই আৰু বাছি আমি শ্বুট কৰিব আহিছোঁ। শ্বুটিং আগতে আহে শ্বুটিঙত আহিছে? মই শ্বুটিঙত আহিছোঁ। কিবা গানৰ গান নহয়, ফিল্ম, শ্বৰ্ট মুভি। ক'ত কৰি আছে? ইয়াত কৰিলোঁ, একটা চিন ল'লোঁ, তাৰ এতিয়া ল'ব লগা আছে। আচ্ছা। अफिसनि गाहायाव जों दा सुटखौ लाबाय दं आरो लोगोसे ओंखामबो जालांसै आरो बेनि लास्टै जों बे खालामबाय थानानै नटिस ओंखारलाङो। Hai Mundra, woi bulu. Woi, anjir tapi. Deh. Acting. Deh. Dia có thực hành là đây. Hai Imra. Ngesir nunggu nih ke? Rani. नोंथांमोना लकेसन एबा सिनारिखौ मोजां नुदोंब्ला आरो बेखौनो बे शुट खालामनाय एबा शुटिं खालामनायखौ नोंथांमोना आबुङै फिल्मखौ नायनोब्ला जे लाइमोनाव थांनानै नोंथांमोना नायनो हासिगोन आरो नायनो दाबाव लकेसनखौ ओरैबायदि मोजां लादों नोंथांमोननि गेजेराव आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो बेखौनो अननानै जे लाइमोनाव नोंथांमोना Oi, Lambra. नै रायजोफोर जलुङा ब्रिजआव थाबायदों, जि मावो जि गियो रायजोफोरा। गोथौ जायगा, रिउ नुहुरनाय जायगा। ओइ मा सोमावदों?
दे नै केमेरा नै दा जों गाहाय फारसे जुलुङा ब्रिज फारसे जोङो ओंखारलांबाय बेसेबांबा गोजौनिफ्राय लामानिफ्राय बेसेबांबा गाहायाव दं नोंथांमोना नायलांबाय था ओरैबायदि गाहायाव जों फिल्म शुटिंखौ खालामहैदों नै गाखोनायफोरा ओरैबायदि मेंबाय माखासेफोराथ' जब्र' फैबाय नै दा सासे बिथाङाबो नै बिबो बिराद मेंबाय जग्रबैनो उन्दुग्रबलायनानै थाबायनो गोनां जाबाय बिथाङा जोबोद मेंदों अननानै नोंथांमोना जेस लाइमोनाव थांनानै नायहैथां अननानै Ini poli bima mana? Apa poli bima? Ini apa mana? Biar ada nasi.